बे सावगारिया बेसे गोजाम मोजाङै नायनानै लाग्रो। एन्टनि नार्जारि मोनहा UPPL आव हाबफैनाया मास मोनसेयानो जायाखै। बे सावगारिया दिनैनिफ्राय मास मोनथाम मोनब्रै सिगांनि बाथ्रा। अब्ला बे समाव सोरजों दङमोन? दा दिनै UPPL आव फैबाय नालाय मोनसे खिथेर होखारनो होननानै बे सावगारिखौ भाइरेल खालामदों। एक्चुअलि बे सिङाव माब्ला आपल'ड खालामनायमोन बे सावगारिया बेखौ नायनायब्ला नुगोन जे बियो दिनैनिफ्राय दानथामसो सिगांनिनो बाथ्रा। एन्टनि नार्जारि हाबनाया दानसेयानो जायाखै। दा होमबा दाया सोरनाव गोग्लैहैयो? बेखायनो मालायखौ आसि थुनायनि सिगां आसि थाइथामा जे गावखौ थुयो होननानै बुंदों बेखौ बिथांमोनहा मोजां मिथिनाया BPF नि डेफिनेटलि बे BPF नि बे हाग्रामा महिलारिनि आरो हाग्रामा महिलारिनि समावसो बे जिनिसफ्रा जानो हायो। दिनै UPPL आ मालाबाबो, मानोना जोंनि UPPL सरकारनि समाव बेबायदि माने नाङा फाङायै रां खामायनाय बे मालाबाबो जाया। दिनैनि सरकारा बेबायदि ओरैनो फैसा मोननाय बेखौ मालाबाबो लाय होआ। नांगौआव नांगौसेबां फैसा बाहायगोन बेखौसो दिनै लाय होयो। बेखायनो बे गासैबो BPF नि गोसोजों बानायनाय बिथांमोननि बांसावनाय आरो UPPL दोलोखौ बोरैहाय रायजो राजानि अनसायनायनिफ्राय NDA नि दिनैहाय बिजाथि महरै रायजो राजानि अनसायनायनिफ्राय बोरै गोजानाव जानगार होनो हायो रायजो राजाखौ, बे बिनि नाजानायनि अनगायै जेबो नङा बेयो। दिनै सुबुं थुबुरमायाव फैनानै मा फोरमायगोन? जिहेथु नोंथांनि बिसायख'थिनि दिनैनिल' बाथ्रा नङा, बे मोनफ्रोमबो सुबुं थुबुरमायाव जों जेसेबां टारगेट होदों बे टारगेटनिख्रुइ मालाबानो क्रस खालामदों। जोङो मोनफ्रोमबो सुबुं थुबुरमायाव 30,000 टारगेट होदों, 20,000 टारगेट होदों। बेखौ रायजो राजाफ्रानो गावनो गोसो जानानै फैदों। जेराव 30,000 होदों बेयाव 50,000 जादों, जेराव 40,000 होदों बेयाव 60,000 जादों। दिनैनियावबो जों नायदो जे दिनै रोजा रोजा मानसिफ्रा दिनै बाहागो लाफैदों। दा बेजों जों रोखायै बुंनो हायो दिनै सरकार, जोंनि भारत सरकार, आसाम सरकार आरो BTR सरकारा जेफोर समाजनि जौगानायनि थाखाय जे खामानि मावदों बे खामानिया एकदम नांगौसिबाङै जादों। जायनाव सौहैनांगौ बेनाव सौहैदों, जोबथा सुबुंनियाव सौहैदों। बेखायनो दिनै लैहोर लैहोर बे बाहागो लानायफ्रा निसय